क्रान्ची मसाला चानाखौ आं दिनै माबायदि खालामदों बेखौ देखायनोसै। बेयाव आङो बुटखौहाय मोनायावहायनो सोमनानै दोनखानायमोन। बेखौ कुकाराव एसे दै होनानै संख्रि एसे होनानै बेखौ आङो खेबनै हुइसेल मारायगोन। बे सोमनानै दोनखानायखाय बियो खेबनै हुइसेल मारिबानो रुइखागोन। हुइसेल मारिनाया जाबाय, दानो गुसु जानानै आङो खेवनानै नायनि। नै बुटआबो रुइखाबाय खेबनै हुइसेलावनो। दा बेखौ आङो खांनानै दसे दैखौहाय रानहोगोन। बुटआव जुदि गिसि गिसि थानायावनो जुदि बेखौ खालामोबा एवनाय जायोबा बे बुटआ गाज्रि जायो। दानो बे दैखौहाय रानहोनानै जुदि एवोबा अब्ला जोङो बयामफ्राव सोनानै दोननो हायो उननि थाखाय जानो। दानो आं बेखौ 2 घन्टानि थाखाय दैखौ सर'होनानै एसे दैखौ रानहोबाय। बेयाव आङो संख्रि एसे होबाय, हालदै पाउडार, गरम मस्ला, चाट मसाला, रेड चिल्ली पाउडार बेखौ 1.5 चामच होबाय। आरो दानो बेयाव लगायबावगोन बेसन 2.5 चामच होनानै लगायगोन आङो। बेसन जुदि होनानैहाय एवोबा बांसिन क्रान्ची जायो बुस्थुआ आरो थावखौहाय एबजर्ब खालामनानै लाया। गोरान जायो बिदि बेसन होनानै जुदि एवोबा। दानो बेयाव थाव दुंनानै आङो बुटखौहाय होसनबाय। बेखौ बुटखौ संनोबा बारा गोबाव नाङा, 6-7 मिनिटावनो बियो क्रान्ची जायो। आरो बेखौ मिडियाम फ्लेमावहाय होनांगोन गेसनि अरखौ। जेन फारसेल' खामैनि बिदि खोस्लिजों एरनानै होबाय थाबानो जाबाय। आरो जानाखि एसे एनै थाव थागोन बेखौ आङो पेपार बनानै बेयावहाय होगोन, जेन थावा गोरान जानायनि, बुटआव जेन सिथाबनानै थाया। आरो जुदि सोरबाफोर बुट गोजा जुदि एवनानै जुदि क्रान्ची जानो लुबैयोबा आरो बेसन सेसन होआबा एवखांनानैबो चाट मसाला आरो संख्रि बेफोरखौहाय आरो रेड चिल्ली पाउडारखौहाय एवखांनानैबो होनानै लगायनानै जानो हायो। आं बेखौ बेसन होनायखाय खेबसेनो मस्लाखौहाय लगायनानै लाखादों। नैबेबो एवनाया जाबाय। दानो बेयाव आङो कारि पात्ता होगोन, नोरसिं बिलाइखौ बेखौबो एवनानै लाबाय। नोरसिं बिलाइजों बे चानानि फ्लेभारा मोजां फैयो। आरो सिराफोरबो लगायनानै होनो हायोबा साबसिन जायो। सिराफोरखौहाय थावआव मोजाङै एवनानै सिरा आरो बादामफोर एसे होफायोबा मोजांसिन मोनजायो।
आरो बानलु गोरानखौबो होबाय आङो। दाना आं बेयाव लगायगोन बानलु आरो नोरसिं बिलाइखौ एवनायखौ बेयाव लगायगोन। बिलाइयाबो नै स्रेम स्रेम जाबाय। बेलासियाव साजों जानो मोजां, बेफोरखौ खालामनानै जानो हायो। नैबेबायदि एवखांनानैनो चाट मस्ला रेड चिलिफोरखौबो लगायनो हायो उनावबो। दाना नै रेडि जाबाय।